सासे फरायसानि जिउआव रांखावरिनि जेंना नुजाथिदों। गावनि फरायनायखौ आबुं खालामनो थाखाय B.Tc सरकारनिसिम आखाइ फोलावहोदों फरायसा लाइमोना। लाइमोन फरायसा मुलुग नार्जारिया B.Tech फरायबाय थानाय समावनो रांखावरिनि आंखाल नुजाथिदों। दुखुथिया लाइमोन फरायसाया गावनि फरायनायखौ जाफुंहोनो थाखाय जोबोद गोसो, नाथाय रांखावरिनि आंखालाव लोरबां जादों फरायसा मुलुग नार्जारिया। बेनिखायनो B.Tcनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनिसिम आखाइ खबजबना रांखावरिनि मदद हास्थायदों मुलुग नार्जारिनि नखरा। क'क्राझार जिल्ला उत्तर पार्कगाव गामिनि सन्जय नार्जारिनि फिसाज्ला मुलुग नार्जारिया NIT मेघालयआव B.Tech फरायगासिनो दं। मुलुग नार्जारिनि बिफा सन्जय नार्जारिया मेघालयनि कम्पानियाव हाजिरा मावो आरो बिमा रिमा नार्जारियाबो गुबुननि नखर नखर हाजिरा मावनानै फोरोंबोदों फिसाज्ला मुलुग नार्जारिखौ। नाथाय बे समाव मुलुग नार्जारिया B.Tech फरायनायाव रांखावरिनि आंखाल नुजाथिदों। बेनिखायनो B.Tcनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनिसिम आखाइ खबजबना रांखावरिनि मदद मोननो हास्थायदों मुलुग नार्जारिनि नखरा। आबुङै सुलाद लानो थाखाय 9862996199 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों आबुङै सुलाद लानो हागोन। खुलुमबाय, आंनि मुङा रिमा नार्जारि, आंनि फिसायनि मुङा सन्जय नार्जारि। आं उन्दैनिफ्रायनो थोरसि लथा सुनानै मालाय जायगायाव फिसाखौ फोरोंबोगासिनोमोन। फिसाया दिनै फरायै फरायै NIT शिलंआव मोनबायमोन कम्पिउटार साइन्सआव। बिनि थाखाय आं फैसानि एसे आंखाल जादों। आंखाल जानायाव आं हाग्रामा महिलारि सारसिम अनसुंथाइ बिहरो। हाग्रामा सारा आंनि अनसुंथाइखौ एसे सहाय होयोबा आं गोजोननाय मोनगौमोन। नाथाय फिसायाबो आंना मालाय जायगायाव कम्पानियावसो मावो। बिनि थाखायनो आं फिसाखौ फोरोंनायाव जेंना फैबाय। बे जेंनाखौ सुस्राङोमोनबा आं गोजोननाय थागौमोन। नाथाय दा आंहा बे फिसाखौ फोरोंनो जेबो राहा गैया। राहा गैयिनि थाखायनो आं हाग्रामा महिलारि सारनिसिम खावलायनाय थाबाय। मा नाम नोंनि फिसालानि? आंनि फिसानि नामा मुलुग नार्जारि। गामिया आंना उत्तर पार्कगाव, सेरमांगायाव आंनि न'आ सेरमांगानि सायाव थायो। नाथाय हा हु गैया। बिनि थाखायनो आं एसे अनसुंथाइ मोनोबा हाग्रामा महिलारि सारनिसिम गोजोननाय थागौमोन। लाइजामफोर होदोंमोन? लाइजामफोरबो आं आवगायाव होदोंमोन, नाथाय एसेबो खबर गैया। बिनि थाखायनो आं गोदानहै खावलायफिनो हाग्रामा महिलारि सारनिसिम। बे भिडिअ'नि गेजेरजों आं खावलायो। नोंथांमोननि गेजेरजों आं एसे खावलायहरो। नाथाय आं दिनै नोंथांमोनखौबो हास्थायनाय थाबाय आरो महिलारि सारनिसिमबो आं आसा खालामो। आं मुलुगनि बिबौ, आंनि मुङा बिनाय नार्जारि, गामिया उत्तर पार्कगाव, क'क्राझार डिस्ट्रिक्ट जिल्ला क'क्राझार, B.Tc आसाम, ओमफ्राय B.C पार्कगाव। दा नैबे मुलुग नार्जारिया आंनिनो फिसौज्ला। दा बियो मेघालयआव NIT कलेजाव एडमिसन लादों। दा B.Tech एडमिसन खालामदों। दा थाखा फैसा फोरोंनायाव थाखा फैसा गोबां प्रब्लेम जादों। दा बे थाखा फैसानि थाखाय दिनै हाग्रामा सारनिसिम एसे खावलायहरनाय जादों। जाहाथे फरायनायाव बे आंनि फिसौलाखौ फोरोंनायाव थाखा फैसा रां मदद होनो थाखाय एसे गुरैयै खावलायहरनाय जादों। जाहाथे हाग्रामा सारा आंनि फिसौलानि फरायनायाव रां मदद होनानै फरायनायखौ जाफुंसार होयो। आं बेखौनो खावलायनानै बुंनाय जाबाय। बिफाया कम्पानियाव मेघालय एबा शिलंखौ होनसै नामा? मेघालयआव कम्पानियाव खामानि मावो। बिमायाबो मेघालयआवनो खासियाफोरनाव थोरसि लथा सुनानै हाजिरा मावो। दा बे मावनायजोंनो खुनुरुखुमै फोरोंगासिनो दं आरो कलेजावबो एडमिसन खालामनानै होबाय। दा फोरोंनायाव थाखा फैसा उसुबिदा जादों। बेनिखायनो जाहाथे जोंनि B.Tc एरियानि चिफ सारनिसिम एसे गुरैयै खावलायहरबाय। जाहाथे जोंनि B.Tcनि चिफ सारा आंनि फिसौलानि फरायनायाव थाखा फैसा मदद होनानै फरायनायखौ जाफुंसार होयो। आं बेखौनो खावलायनानै गोजोननाय थाबाय।